रसमा बिनानाव नोङो नोंनि फिसाखौ अननाय दङब्ला नोंनि फिसायखौ अनाब्लाबो बा नोंनि फिसायखौ गोसोखाङाब्लाबो नोंनि फिसाजोखौ गोसोखांनानै नोंनि फिसाजोनि मोखांखौ नायनानै नोंनि फिसाजोखौ गोसोखांनानै प्लिज हायोबा न'आव थांफिन दासिमबो नेनानै दं नोंनि फिसाय नोंनि फिसाजोआ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं बे भिडिअखौ मानि सायाव लानानै फैदों नङा होमबा लोगोफोर दा खोथाया जाहैबाय आङो दहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन जिथुनाखि रसमा फिसाया आंखौ फन खालामदोंमोन बे कल रेकर्डखौहाय आं हगारदोंमोन दा बे हगारनाय समावहाय आंखौहाय सासे बा सानैसो मानसिफ्रा आंखौहाय कमेन्ट खालामदों दा फार्स्टआवनो सासे ब्रादारा कमेन्ट खालामदों जाहैबाय बिथाङा बुंदों जाहैबाय माने रसमाखौहाय केस हो पुलिस केस हो होननानै बुंदों आरो माबायाव जिथुनाखि ट्रेकिं नङा होमबा जिथुनाखि फनावहाय जिथुना बेलेग सिम सोयोब्ला पुलिस ट्रेकिं खालामबा मोनगोन होननानै बुंदों नङा होमबा दा बिथाङा बिथां बुंनायनि सिगां गोबां खालामखाबाय नङा होमबा दा माब्रै खालामदों होनोब्ला थांनाय समावहाय बिथांखौ मिसिं पुलिस केस होखाबाय दा बेवहाय होनायावहाय दिनैनि दिनाव रसमाया जेराव मबाइलखौनो इउज खालामाखै गावनि सिमखौ इउज खालामनायथ' गोजाननि बाथ्रा मबाइलखौनो अनखौनो खालामाखै जिथुनाखि पुलिसनि माबायावहाय मोननाया नङा होमबा रिजाल्ट मोननायाव दा बेवहाय होमबा रसमाखौ बोरै मोनलायखो जि जायगायाव रसमाया गावनि मबाइल गावनि जिमेल गावनि जेबो इउजखौनो खालामाखै दै खारदों स्ट्रिट दिनै फिसाया हालाय हाफाय मोनगोनदां गावनि फिसाजोखौ गावनि फिसाजोनि थाखाय फिसाजोआ सानफ्रामबो गाबो नङा होमबा सानफ्रामबो गाबै गाबै नायगिरबाय थायो बिफाया खुगायाव खुदै मेगनाव मोदै गोसोआव रोहो रोहो खामग्लिनायखौ लानानै गोरबोआव रोहो रोहो खामग्लिनायखौ लानानै नागिरगासिनो हालाय हाफाय दिनै नागिरै मेंबाय दिनैनि दिनाव ब्रादारा बैफोरबायदि बाथ्राखौहाय फोरोंहरलायनांगौ गोनांथि गैया होननानै सानो दा बिथाङा जेरावखि जाया ओरैबा ओरै कन्टेक्ट खालामदों सोरबाफोर नुबाय बायदोंदां दाखालि एमजेआ बेंगलराव फैनायावहाय बेवहाय बुंदोंमोन नङा होमबा एसे दा बेखौ जेराव जों बेंगलराव थाबाय थाग्रा मानसिखाय जोंखौहाय कन्टेक्ट खालामदों बिनि फिसाया दा बेवहाय दा बैफोरबायदि कमेन्टखौहाय आरो आं ब्रादारनि बुंनायखौ गाज्रि मोनाखै नंगौ थिगानो बिथांनि बुंनाय बायदि खालामबाबो मोनो खिन्थु रसमाया इउजखौनो खालामाखै मबाइलखौ नङा होमबा ओमफ्रायहाय बेराफारसेथिंहाय जोंहा जिथुनाखि नैबे सानैसो कमेन्ट रसमाखौ लोगो मोनब्ला बेबायदि खालाम ओमफ्रायहाय सोरबाया बुंदों गेसाव गोफोन बिदिखौ नागिरबाय थायो नामा आरो सोरबाया होनदों बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थायो नामा आरे बुरबकफोर नोंसिनि न'खराव जेब्ला नोंसिनि बिमा नोंसिनि बिनानाव नोंसिनि बिब' नोंसिनि बिबाजै जेब्ला बैफोरबायदि खारगोन ना सोरजोंबा अब्ला नोंसोरो जोंखौहाय भिडिअ खालामनोबा सोरखौबा भिडिअ खालामनो हेल्प बा ससियेल मिडियायाव हगारनो खावलायगोन बा लागोन बा हगारगोन ना बै समाव सोरबा बायदि मानसिया बेबायदि कमेन्ट हरोब्ला नोंसिनि गोरबोआ नोंसिनि गोसोआ नोंसिनि फेमिलिया बेसेबां दुखु मोनगोन दिनै जानांगौ नोंसिनि बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै रसमानि फिसाया गोसोआव आरोबाव बांसिन गोरबोआ गावग्लिदों जानांगौ अब्ला दिनै नोंसिनि न'खरनि मानसिखौहाय सोरबा बायदिया नागिरना मोनोबा बैबायदि पजिसन खालामनानै खालाम होनना बुंहरोब्ला नोंनि गोसोआ मा मोनगोन अब्ला नोंसोरो जोलैनि हांगार नंगौना नङा जोलैनि हांगार हाथफ्ला नोंसोरबायदि मानसिया दिनै हेल्प खालामनो नागारै भिडिअफोरखौ शेयार खालामना हो मोनसे रसमा फिसायखौ थुलुंगा हर सिन्था दा खालाम आदा मोनगोन लासैनो बिथाङा खारदोंब्लाबो गावनि फिसाजोनि मोखांखौ नायनानै मुगैया मोजोमा बोजबना लानो दासिमबो राजि बुरबकफोर गोसो थोलायनानै हाबा जानायनो बिथांमोनहा गोसो थोलायनानै अब्ला दिनै गावनि बिसिया गाज्रिब्लाबो गावनि फिसाया गाज्रिब्लाबो दिनैहाय मालायजों थांदोंब्लाबो दिनैहाय बिथाङा अनसायफिनगोन नायगिरफिनदों बोजबना लानो बुरबकफोर
दिनै नोंसिनि न'खराव नोंसिनि माबायाव जाब्लासो नोंसोर अब्लासो बुजिगोन नोंसिनि बै माबाखौ आखल बा नोंसिनि बुंनाय रावखौ। औ नोंसोरो नोंसिनि न'खराव जेब्ला जाजाबायना अब्ला गुबुना बैफोरबायदि कमेन्ट हरोब्ला नोंसिनि गोरबोआ बिराद खुसि मोनगोन। लरग' दिन्दांफोर नोंसोरबायदि मानसिया मानसि महराव जोनोम जायाखै। नोंसोरबायदि मानसिया सासे बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानो समायथावथाव नङा। नोंसोरबायदि मानसिया लामा सामा सौग्रावलाबायनानै थैब्लाबो लस गैया। मोजां मोजां मानसिफ्रासो थैलागासिनो। नोंसोरबायदि बैफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरग्रा गाज्रि बुंग्रा मानसिफ्रा थैबाबो लस गैया। सौग्रावलाबायनानै अबाव माबा माबि जालाबायनानै दिनैनि दिनाव जोबोद दुखु मोनदों आङो बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै। आं कमेन्टखौ कमेन्टनि लानानै भिडिअ बानायफेरामोन जानला मोनला। दिनैहाय आं एकदम गोसोखौ नोंसिनि बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै गोरबोखौ दुखु मोननानैसो बे भिडिअखौ लाबोदों आङो। बेस्रा रसमा फिसाया बबावबाफोर सोरबाफोर नुसनबायदोंदां होननानै ओरैबा ओरै कल खालाम नायगिरगासिनो। नायगिरै मेंग्लिजोब्बाय आरो बिथाङा बुंदों आंखौ सैया जों बिफा फिसाजोखौ मोजां मोनाबा गारनानै खारबाय, जोंखौ गोसोखाङाखै। गावनि बिमा बिफानोथ' खमसे खम खोन्थाहर, बिफाथ' गैया होननानै बुंदों। बिमानो बा गावनि न'खरावथ' खोन्थाहर होननानै बुंदों। जेन आंखौ दा नायगिरसै, आङो मोजाङैनो दं होननानै बुंहरजानोबो लुगैदों। दिनैहाय मोनसे बयहाबो धोरोमाव मोनसे रुल्स थायो नङा होमबा? इसिखिनि टाइम बा इसिखिनि डेटआव नागिरनानै बा मानसिखौ मोनाब्ला बेखौ गोमाबाय होननानै माबा मोनसे रायजो राजानो माबा मोनसे खालामनायनि बयहाबो मोनसे समाजाव रुल्स दङ। अब्ला दिनैनि दिनाव जेबो खबरानो गैया, मास मोनसे बारबाय नङा होमबा? दिनै फिसाजोआ बिमाखौ नागिर गाबबाय थायो। बिफाया सैज्य हाला, बिफानि गोरबोआव गाबनाय, मेगनाव मोदै, खुगायाव खोदै, गोरबोआ खामग्लिनाय दोहो अब्ला दिनै नोंसोरो मिनिनायसो मोनदों। बिफाया रसमायानि फिसाय नङा होमबा? गथ'नि बिफा, फिसाजोनि बिफा। दिनै ओरै जानो ना ओरै जानो? दिनै न'खराव हिनजावहा रसमानि न'खरावबो रावबो गिदिर मानसि गैयाबा जेबो माबा मानसि गैया बेफोरबायदि लानो हानाय नङा होमबा? बेफोरबायदि होननानै आंनो खोन्थाहरदों रसमा फिसाया नङा होमबा? आं बैफोरबायदि कलफोरखौ गासिखौबो माने माबाजोबाखै, बिराद गोलाव जागौमोन नालाय, बेखायनो आं होजोबाखै आरोखि। आं सर्टकाटल' होदों। दिनैहाय नोंथांमोना बेफोरबायदि बुंहरनो एकदम एसे लाजिनांगौब्रा, एसे साननांगौ। नोंसोरबायदिखौहाय दिनैनि दिनाव आंबो गाज्रि राव बा सोरबा बायदियाबो गाज्रि राव बुङोब्ला नोंसोरबो दुखु मोनगोन। बेखायनो खुगा दं होननानै जानला मोनला गाज्रि भाषा, गाज्रि लेंगुवेज, गाज्रि सोदोब, गाज्रि वार्डस बाहायनो नाङा। बेस्राफोरखौ नोंसोर हेफाजाबसो होनांगौ। भिडिअफोरखौ शेयार खालाम, जाहाथे मोनथों। आं जोबनायाव बेखौ बुंनो सानो, रसमा बिनानाव, नोङो नोंनि फिसाखौ अननाय दङब्ला, नोंनि फिसायखौ अनाब्लाबो बा नोंनि फिसायखौ गोसोखाङाब्लाबो, नोंनि फिसाजोखौ गोसोखांनानै, नोंनि फिसाजोनि मोखांखौ नायनानै, नोंनि फिसाजोखौ गोसोखांनानै प्लिज हायोबा न'आव थांफिन। दासिमबो नेनानै दं नोंनि फिसाय, नोंनि फिसाजोआ। आरो बेंगलराव अबावबा खनायावहाय दङब्ला, आंनि बे भिडिअखौ नुसनबायदोंब्ला अननानै आंखौ लांफैया दा, नोंनि लकेसनखौ हर। आंनि नाम्बाराथ' दंखायो जानांगौ नोंनावहाय, आरो गैयाब्लाबो आंनि फेसबुकफ्राव कमेन्टसफ्राव माबा मोनसे इन्सटाग्रामाथ' आंनि नामाव मोननाय नङा, आंनि नामावहाय बेलेग नामावसो दङ। बेखायनो जेरावखि जाया, फेसबुकआव जा जेराव जा, आंनो मोनसेल' क्लु हर, आदा आंखौ लांफै, आं बिदि जायगायाव दं, दानो थांगोन साथाम साब्रै मानसि लानानै। सोर बे बबेनि माबा बियो हमथानानै लाखिग्राया नायनि। अब्ला लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल, बाय बाय।